आथिखालाव लकडाउन आरो महामारी कोरोना भाइरास साग्लोबनायनि गोब्राब थासारियाव गोब्राबसिन जानो गोनां जादों चिरां जिल्लानि सानै गथ'नि बिफा सन्जय मुसाहारिया। चिरां जिल्ला रुनिखाता थानानि सिङाव थानाय खुंग्रिं हालामनि सितनागुरि गामिनि थागिबि मुस्रि सन्जय मुसाहारिया गावनि अनसुलि बिसि अनजुलि मुसाहारिजों रुजु-रुमु संसार जाबोगासिनो दङमोन सानै आंगो फिसाफोरखौ लाफानानै। नाथाय बिथांनि ग्रें-ग्रें रायजो जालांनो सिमां सुजुनायाव हरखाब जेंना नुजाथिफैदों। बिथांनि आंगो बिसि अनजुलि मुसाहारिया 10 सान सिगाङावनो गावनि 5 बोसोर बैसोनि फिसाज्लाखौ लाफानानै थांनाय 11 मे अक्ट'खालि देरसिन फिसाज्लाखौ रुनिखातानि गंसे फरायसालियाव सोलोंथाइ लानो थाहैनायखौ लकडाउननि जाहोनाव फरायसालिया बन्द' जानायलाय लायनो थांदोंमोन। नाथाय बै दिननिफ्रायनो न' फारसे गिदिंना फैफिनाखै अनजुलि मुसाहारिया। बिनिखायनो बे खौरां बिजोंनि गेजेरजों फिसाय सन्जय मुसाहारिया गावनि हिन्जावखौ सोरबाफोर नुयोबा गावनि जानबुं नम्बराव फोरमायहरनो खावलायदों। जानबुं नम्बर 9401044679। आंनि मुङा सन्जय मुसाहारि, गामिया सितनागुरि, खुंग्रिं सितनागुरि, डिस्ट्रिक्ट चिरां। आंनि हिन्जावा आंनि गथ'खौ नैबे गथ'सा देरसिनखौ हस्टेलाव रुनिखाता आसाबारि मिसनाव लायनो थांदोंमोन। बेनिफ्रायनो दासिमबो सफैयाखै। माब्ला थाङामोन? मंगलबार बाराय। दाख्लै मंगलबार, बै मंगलबार 11 थारिख। मा नाम हिन्जावना? बिनि नामा अनजुलि मुसाहारि, फिसालाया अलंबार। गथ' दंबावो नामा? औ, 5 बोसोर गथ'आ। बेखौ लांफादों? औ। दा थांनाया कम्पानियाव खामानि मावहैदों बायदि जों खोनादों। दाख्लै फन हरनायाव केरेला। जायगाया बे थाहैनाया केरेला, ओमफ्राय कर'ना मेथाइ फक्ट'रियाव ना मायावबा खामानि मावदों होननाय खोनादों गाव दाख्लै फन हरनायाव। नों लिंहरनायाव फैयोना फैया बेलाय? मा बुंहरो नों फन हरफिनोबा? आं फन हरबा बे रायज्लायाखै, बे मालिकसो रायज्लायदों। गाव डिउटियाव थांदोंमोन होननानै खोन्थाहरदों मालिकआ। बे मालिकआ ओमफ्राय साबैसे थाङा आं बेखौ सोंहरबावदोंमोन बेनाव। बे मालिकनाव 2 थांदों होननानै खिन्थाहरदों आंनो। बै सासेया सोर मिथियो नामा? सासेखौबो मिथिया आङो। जायगानिनो जानांगौ। बे गोजाननिसो जानांगौ, हरै काजलगावथिंजायनिसो जागोन मानसिया बे थांफानाया। गावनि सिनायनाय ना असिनाय? औ, गावनि सिनायनायसो जानांगौ। जायखिजाया गावसोर बुंहरनाय मथे दा माबा बेंगालराव दं होननानै बुंहरदों आरो बिसोरो। ओमफ्राय बोरैथो केरेलायाव दं होननानै बुंखो नोङो? नाम्बारखौ जोङो नायबाय, नाम्बारा केरेलानि। ओमफ्राय आंनि हिन्जावखौ दा माने आं जेरैबाबो नांफिनगौ, लाबोनांगौ। अननानै सोरबाफोर नुबाय बायदोंब्ला नैबे आंनि कन्टेक्ट नाम्बाराव खोन्थाहर। लकडाउन समाव थांनाया बे फिसालाखौनो लायनो थांखादोंमोन। फिसालाया नैबेनो स्कुलाव लकडाउननि बन्द' मोनदोंमोन। बिनि थाखायनो आं खामानि गोनांखाय गावखौ थिनहरदोंमोन आरोखि आङो। न'खरावबो जेबो उसुबिदा जायाखै। बियो माने बे फिसालाखौ लायनो थांनाया थगायनानै थांदों आंखौ। न'खरावबो जेबो जानाय लोंनायबो सिन्था गैखाया, जेबो आपत्ति गैखाया आरो जेबो मावनांखायाबो। आंनि हिन्जावा खालि संनाय जानाय जेबो मावनांखाया आरो आं जेबो मावखाया। माबाफोर बुंहरनो गोसो जागोन नों हिन्जावखौ? आंनि हिन्जावखौ आंनो नांफिनगौ आरोखि ओमफ्राय दा। नैबे आंनि बियादै सन्जय मुसाहारि, आं बिनिनो न' खाथि। आंनि बिबथै बे दा माने आंनि बियादैनि हिन्जाव माने आंनि बिहामजो। आरो दा बिहा फिसा हौवा सासे दङ आस्राबारि मिसनाव दोननाय। ओमफ्राय बोसोरबानि सासे फिसौलाबो दङ, बे आंनावनो गुलि-गुलिमोन। दा बेखौ थांनायाव आं दुखु मोनदों ना नैबे आबौ सासे न'आव फैनायाबो बिफालायनायाबो, बिफायाबो ओरै खामला मावगोन ना न' बेंगोन गोदाव-सोराव जानानै दं। बिनिखायनो सोरबा नैबे आंनि बिहामजो अनजुलि मुसाहारिखौ जेरावखि थाया, बेंगालर दं ना कम्पानियाव दं ना सोरजोंबा दं, जों माने क्लियार मोनाखै। नाम्बारा नंगौना नङा आं रायज्लायबो मोनाखै। बिनिखायनो सोरबाफोर नैबे भिडिअखौ मोनबा नैबे आंनि कन्टेक्ट नाम्बार 9401044679 नाम्बाराव अननानै
खिन्थाहरोबा बुहुद मोजां जागौमोन माने दा फिसा सासेखौ लानानै बियो गोदाव सोराव जानानै दं जानाय गैया लोंनाय गैया मोजां गाज्रि आं मिथिजोबगौ बिनिखायनो अननानै जाहाथे आदै सन्जयआ गावनि हिन्जावखौ मोनफिनोब्ला बिनि संसारा मोजां जायोब्ला आं न' खाथि होनानै गोजोनगोन दा आदै सन्जयआ गाबगुखु जायोबा बिनि थाखाय आंबो असान्थि मोनो बिनिखायनो अननानै सोरबा रायजो राजा नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों नुयोब्ला आंनि सिगाङाव बुंनाय नैबे कन्टेक्ट नाम्बाराव हरोब्ला अनजुलि बिहामजोखौ आदै सन्जयआ मोनफिनोब्ला जोबोद मोजां जागोन अनजुलि बिहामजो दा नैबे भिडिअखौ नुयोब्ला बा सोरबा खिन्थायोबा नों न'आव फैफिनोब्ला मोजां जागौमोन नोङो थांफेराबो माफेराबो बेबायदि कम्पानियाव बेसे खस्थ' मावनो फिसा सासे दं मालाया फिसा हौवा नागिरबा मोनाना फिसा हौवा सानैल' मोनदों दा बेनिखायनो अननानै बे भिडिअखौ नुबा बिहामजोआ फैफिनदो माने फिसाला सासे दंबावोमोन आरो औ सानै सासेखौ लांफादों औ दा बे गथ'आथ' बायगोन ना बे कम्पानियाव मावोब्ला अबाव मावजागोन बेलाय गेलेबाय थायो सानसे आंनाव थाखायोमोनलै कम्पानियाव दं होनना बोरै मिथिदों नोंसोर दा माने कम्पानियाव दं होननानै मिथिनाया माने नैबे आदै सन्जयनाव रायज्लायहरदोंनो आंथ' रायज्लाय मोनाखै दाख्लै आंनाव रायज्लायदोंमोन आंथ' उन्दुबाय आं मिन्थिया आरोखि बे माने बे मबाइलखौ दाख्लैबो एबसु अफिसाव थांबाबो मा होनो मबाइल गेजेराव थुनानै केरेला होनो ओमफ्राय फिसालानावबो नायबा केरेलानि नाम्बार होनना बुङो आरोखि दा आं सान्दों जोंनि केरेलानि मानसियाबो थांनानै फैफिनबा आं सान्दों आरोखि आंनि गोसोआव जोंनि मानसिया केरेलायाव मावहैनानै फैयोबा केरेलानि सिमाबो जोंनि आसामाव सोलियो नामा आं बिदि दाउट जादों आरोखि नंमारगोना नंमारा थगायदों ना मादों आंथ' क्लियार मोनाखै दा आदै सन्जयखौ थगायहरगोन ना माखो आंहा बाव माने क्लियार नङा आरोखि जेला माबाफ्राव नुयोब्ला मबाइलफ्राव भिडिअनि गेजेरजों नुयोब्ला माने आं गोजोनगोन आरोखि माने ओंखायनो आं सान्दों सार माने केरेलायावबाबो दा होननाया केरेलायावबाबो केरेलानि मानसिना बाव आसामाव सोलियो होनबाथ' सन्देह आंनिबा बे थांफेरखायाखै आंनिबा बे केरेलायाव थांखायाखै आरोखि दाथ' लकडाउनबो आरो बे हिनजाव जोंनो थांफेराखै आं थांफेराखै सार हा हौवा मानसियानो अबादि केरेला बिसोर बोरै थांखो आंहा दाउट दं आरोखि सार बे जायगायावनो एरियायाव दंबादि मोनदों ओंखायनो सोरबा नुयोबा नैबे भिडिअनि गेजेरजों अननानै खिन्थाहरोबा आंनि कन्टेक्टआव बुहुद मोजां नुगौमोन बा नोंसोर खिन्थाहरोब्ला आदै सन्जयआबा गावनि हिन्जाव मोनफिनोबा गावनि संसारखौ मोजां जागोन बयबो रायजो राजाया मिथिगौ संसार जानानै संसारा आद्रा जायोबा बेसेबां अलखदाव गोलैयो बेनिखायनो आदै सन्जयनि हिन्जावखौ थिनहरफिननानै खिन्थाहरनानै जाहाथे सन्जयआ मोनफिनोब्ला बिनि संसारा मोजां जायो आं बेखौनो गोसोजों आसा थिनाय जाबाय आरो